Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना गासैबो मोजां दङ दासान्दि जोबोर बिजिमोन बेखायनो भिडिअआ एसे लेट जाबाय दा बिनिफ्राय आसाम फरेस्ट प्रटेक्शन फोर्सआव गोदानै फैनो गोनां भेकेन्सि हमना ला जास्ट एग्जांपल महरै 5000 भेकेन्सि जेराव 10 पासनिफ्राय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन दा बेखौहाय माबोरै लन्च खालामदों मादों आं बेखौ नोंथांमोननो एडभान्स इनफरमेसन लाबोग्रोबाय जाहाथे नोंथांमोना रेडि जायो आरो मिथियो दा लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबादि जबनि आपडेट मोननो दा जेब्ला जों अफिशियेल साइडआव फैगोन अब्ला जेब्ला गोदान एप्लाइ जायो अफिशियेल नटिस फैयो अब्ला बेयाव नोंथांमोनाहाय मोननो हागोन बे लेटेस्टआव फैनानै दायो फैथ'वाखै लोगोफोर दा जोंहा फैनो गोनांसो एपिडिसिएलआ 5000 बेनिफ्राय आसाम फरेस्टआ 5000 लायोब्ला 10000 जायो बेखौहाय बुंदोंमोन सीएमआ दा बेफोर उनाव गासैबो नटिसआ फैगोन नाथाय बे डिपार्टमेन्टखौ एबा बे बेटेलियनखौहाय सोर लन्च खालामखो आरो माब्ला जों बेखौ नायगोन दा जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालामबानो जाबाय दा बेनिफ्राय लोगोफोर आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि रिजाल्टआ 23 आव मोनसे नङा मोनसे आपडेट फैनायनि बाथ्रा दङ दासिम बिथाङा जेब्ला मिटिं जायो अब्ला बेवहाय बुंगोन बादि जाना दङ दा बेखायनो नोंथांमोना उनावहाय मिथिसिगोन स' बिनिफ्राय चन्द्रमोहन पाटवारी बिथाङा मोनसे फेसबुक पेजनि गेजेरजों आरो टुइटारावबो आपडेट होदोंमोन जे बेवहाय बुंदों आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टनि सायाव मोनसे गोदान बेटेलियन बेनो जाबाय फार्स्ट बेटेलियन आसाम फरेस्ट प्रटेक्शन फोर्स होनना दङ बेटेलियन बेयाव गोदानै लन्च खालामबाय आरो बेयाव मोनसे बेबादि इउनिफर्म दङ स' नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय आं एसे ब्लार खालामबाय देन बिनिफ्राय नोंथांमोना बे जब फैयोब्ला नोंथांमोना 10 पासनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन मोनसे जिडि महरै आरो बियो आरो बेनि हेडक्वार्टारा बशिष्टआव दङ दा नोंथांमोना बे AFPF फैनानै जेब्ला अनलाइन जायो अब्ला खालामनो हागोन बेनिफ्राय ग्रीन हाउन्स होनना बुंदों बे डिपार्टमेन्ट नामखौहाय ग्रीन हाउन्स बेटेलियन आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टनि आन्डाराव स' नोंथांमोना जायफ्रा 10 पास जादोंना बे डिपार्टमेन्टआव नोंथांमोना गोदान बेटेलियन हिसाबै थ' नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन आरो हौवाफोर हिन्जावफोर नोंथांमोना चान्सआव दङ जायखिजाया 10 पासनिफ्रायनो हागोन मानोना फरेस्ट डिपार्टमेन्टआव नोंथांमोना जिडिआव 10 पासआवनो हागोन पार्सेन्ट नांनाय नङा जास्ट नोंथांमोना 10 पास बेनिफ्राय 18 इयार्स जानांगोन बेनिफ्राय मेक्सिमाम इयार्सआ बेसेबां जायो मिथिया नाथाय फार्स्ट बेयाव गोदानै आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव मोनसे ग्रीन हाउन्स बेटेलियन होननाय सोरजिबाय आरो बेयाव नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन स' दानिया नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट्स खालाम साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो जेब्ला लेटेस्ट आपडेट फैयो नोंथांमोनजों थाबैनो शेयार खालाम